हेलो लोगोफोर नामखौ आंनि मिनि ब्लगाव बरायबाय दिनै आं नै माबा मोनसे जायगायाव दंफैयो सिक्किमनि सुंथां होननाय जायगायावहाय खामानि मावनो फैदों नै हाजो जेब फुरा हाजो जोब आरो ओरैबायदि गारि खारलायबावसो लामायानो बिराद गाज्रि दा नै आं गारि थालाबो फैयो दामफोराव सोनो नै दामफोराव सोनो बिर लाबाय जायगाया भिउआ बरिया मोजां नै नायनानै लानो हागोन एसे बरिया मोजां नै जायगायाहाय लामायानो एसे गाज्रि जाना दङ नैबाहाय बायनानै होदों आरो लामायानो ओरै दै बोहैबाय नालाय हाजोनिफ्राय ओरै खुरखानानै बेवहाय गाज्रि जाना दंमोन ओमफ्राय ओरैजाय दै बोहैनाय फुरा हाजो आरोना जोमै जोब हाजो सायाव बेनिफ्राय गिदिर गिदिरसिन दङ दस्रा साइडजों आरो बरिया गिदिर गिदिर दं हाजोआहाय दा बैयाव हैगोन आरो जों बै नुहुरनायावहाय मोनसे जायगायावहाय मा जायगा होनो आंबो गोदानसो मिथिजोबा माबायदि नुदों भिउखौहाय खोन्थाहरदो जों कमेन्टनि गेजेरजों खाथियाव थानानै आंथ' बिराद मोजां मोनदों आरो भिउआ बरिया आरो गोजांनाय थान्दा बार खोलो खोलो बेरायनो गारि सिं सिं आरो कार सिं सिं बेरायनो बरिया मोजां मा होनो बे उफाय गैया बेसेबा हामा हाथा फैनानै हाजो गेजेराव हाजो गोजौआवहाय हाखर हाला अन्थाइ दिखुला फैनांगौ ओरैजाय गारि थाव लाबोलाबायनांगौ खस्थ' खामानि मावबाय आरो आं मा होनो गावबागाव लाइफ ना थाखा गैया फैसा गैया नालाय मावफैनांगौ जाबाय बेफोराव फैसा थाखा गोनांबा बेफोराव फैनांनायनि जेबो माबा गैयामोन आरो जोंनि जायगायावहाय जेबो खामानि गैयाना ओंखायनो मावफैनांगौ आरो जोंबो एसेनोसै